लोकसभा बिसायख'थिनि थाखाय बिटिआरआवबो राजखान्थिनि बारहावाया गोगोमैनो नांनो हमबाय। दिनैनि समाव बिटिआरनि राजखान्थि दोलोफोराबो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो जयनिं हाबाफारिफोरा थाद'नाय गैयै जागासिनो दं। बेबायदिनो रामफल बिलाव UPPL दोलोनि गिदिरथार जयनिं हाबाफारि लानाय जादों। दतमा बियाबनि सिङाव थानाय रामफल बिल Vcdcनि बेन्दोंआव सा 150 सान्थालि आरो सा 300 राजबंशी हारिनि रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव जगदान जाफैदों। रामफल बिल Vcdcनि सिङाव थानाय सियालमारियाव सा 150 सान्थालि आरो रामफल बिल हालामनि सा 350 राजबंशी हारिनि सुबुंफ्रा UPPL दोलो आरो सरकारनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जगदान जादों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', उकिल मोसाहारि, UPPLनि गाहाय नेहाथारि राजु बसुमतारीमोननि नुजाथिनायाव दिनै खमैबो सा 450 सासे सुबुङा UPPL दोलोआव जगदान हाबाफारि लादों। दिनै दतमा ब्लक कमिटि सिङाव दाबनि जायगायाव गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय UPPL जगदान खालामदों। प्राय आधा घन्टासो सिगां सियालमारि गामियाव प्राय 150 जनसो आदिबासिफ्रा UPPL जगदान खालामबाय आरो दा नैबेवहाय रामफल बिल Vcdc अफिस प्रांगनाव प्राय 300सो कच राजबंशी कमिउनिटिनिफ्राय जगदान खालामनो साजु जादों। इतिमধ্যে जगदान खालामबाय आरो जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों। दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय UPPL जगदान खालामनायनि ओंथियानो जाबाय जे UPPL थांनाय जे 3 बोसोर बिटिआर सरकार सालायनाय रायजोफोरनि थाखाय खामानि दं बेखौ नुनानै गोबाङानो गोजोननाय मोनदों। जिखिनि खामानि मावदों रायजो राजानि थाखाय मावदों। जों BTCनि जेसेबां पुजि दं जेसेबां फान्ड दं बिनि 1% हिसाबै रायजो राजानि जौगानो थाखाय खामानि बाहायदों आरो दिनै UPPLआ मोनसे नीति आरो आदर्श गनायनानै सोलिग्रा राजखान्थि हान्जा आरो बे राजखान्थि हान्जाया अरायबो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनानै गोजोन थासारि लाबोनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो बे UPPLनि मोजां नीति आरो आदर्शखौ होननानै गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानाय सुबुंफोरा दिनै UPPLनि बागै बारस्लायबोगासिनो दं। दिनैबो बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै जों रामफल बिल Vcdc अफिस बेवहाय 300सो राजखान्थि कमिटिनिफ्राय बेयाव जगदान खालामनायखौ जों नुदों। जों गोजोननाय मोनदों जे बेबायदि जों मोजां खामानि मावलांबाय थायोबा रायजोफ्रा अट'मेटिकेलि जोंनि पार्टियाव फैगोन आरो इटिमेटिक फैगासिनो दं। दिनै क'क्राझारावल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो दाखालि बावैसो सालबारियाव प्राय 300सो गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जगदान खालामदों। दिनै उदालगुरियावबो जगदान जानो थाखाय 3 टिम जानानै दं। जों टाइमल'सो होनो हायाखै आरो जों आसा खालामदों जे गुबुन गुबुन ओनसोलावबो बिदिनो जगदान खालामगोन आरो बेनो जोंनि स्ट्रेंथ जोंनि बोलोखौ दिन्थिदों आरो जों जे खामानि रायजोखौ गोजोन होनो हादों बेनो प्रमान। जों ओरैनो मोननै मोनथामसो BPFनि प्रग्रामखौ टिभिफ्राव ससियेल मिडियाफ्राव नायदों आरो बेयाव नुदों जे बिथांमोननि हान्जायाव जायफोरखौ जगदान खालामनानै दिन्थिदों बे प्राय एक्जिस्टिं BPFनिनो मेम्बारखा। गोदानै गुबुन पार्टिनिफ्राय BPFआव जगदान खालामाखै। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया थगाय थुसि पाब्लिकफोरखौ थगायनो बोरैहाय गादि दखल खालामनो हागोन बिनि मोनसे नाटक खालामगासिनो। बे नाटकसो खिन्थु बास्तब नङा। बेनिखायनो बिथाङा जे प्रसेसजों रायजोफोरखौ थगायनो नागिरदों बे थगायनो हानाय नङा। खारन UPPL आरो BPFनि गेजेराव मा फाराग दं, BPFआ रायजो राजानि थाखाय मा खामानि मावदोंमोन, दिनै UPPL मा खामानि मावगासिनो दं, दिनै BPनि समाव BTC ओनसोलाव बेसेबां जौगादोंमोन, UPPLनि समाव बेसेबांखिनि जौगादों, बेसेबां स्पिडआव जादों, बे गासै बाथ्राखौ रायजोफ्रा नुनानै बे फारागखौ नुदों आरो बेनिखायनो रायजोफ्रा थाइजौ गोखैखौ बारे बारे जाया, खनसेल'सो जागोन। बेनिखायनो जों दिनै UPPLआ जिहेतु रायजोफोरखौ गोजोन होनो हादों। दिनै जोंनि ओनसोलनि लामा सामा जों बानायगासिनो दं, स्कुलखौ गोदान महर होगासिनो दं, हस्पिटाल बायदिसिना बेबस्था खालामगासिनो दं। दिनै जों गुबुन गुबुन निजस्व फ्लेगशिप स्किम दिनै जेरै अनसुंथाइ बिथांखि, गियान सोरां बिथांखि, आइ अनसुंथाइ बिथांखि, सुपार 50 बायदिसिना निजस्व जितु IBS माबा मा होनगोन फ्लेगशिप स्किम, बेबायदि स्किमनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव मोनसे
गोदान सानस्रिजों खामानि मावगासिनो आरो बेफोरखौ जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेफोर आसनखौ जों कन्टिनिउटि खालामबाय थायोबा कन्टिनिउ खालामबाय थानो हायोब्ला निस्सय रायजोफ्रा उपकार जागोन आरो दिनै रायजोफ्रा बेखौ नुदों जे UPPLनि जि सरकार जि सासन जि सालायनायनि आदब बेयो सिगांनि सरकारनि बे गोजौ थाखोनि बेनिखाय बेखौ मोजां मोनो दिनै गोबां रायजोफ्रा UPPLनि प्रति आकर्षण बिजाथि सोर जाय जा जों बेखौ दाबो डिसिसन खालामाखै बे सावरायलायगोन खिन्थु जोंहा बेनो जे बिटिआरनि ओनसोलाव जिहेतु मोननै पार्लियामेन्टारि माबा दं कनस्टिटुवेन्सि दरं उदालगुरि आरो बेनिफ्राय क'क्राझार दा बे मोननै समस्तिखौ देरहाहोनांगौआ जोंनि थांखि दा बबेहाय सोरनि बिजाथि जायो क'क्राझाराव BJPनि जागोन ना UPPLनि जागोन बा दरं उदालगुरियाव BJPनि जागोन ना UPPLनि जागोन बे जों दासिमबो थि खालामाखै जिहेतु जों जयै सरकार सालायदों बेनिखायनो जयै सावरायलायनोसै डिसिसनखौ लागोन दा खिन्थु केन्डिडेटआ जायानो दाजाथों जि पार्टिनिनो दाजाथों देरहानांगौ बे नोजोरखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं आरो जों आसा खालामदों बे मोननैबो पार्लियामेन्ट समस्तिखौ जों UPPL आरो BJP जौथ' जिथु नाजानाय बे साक्सेस जागोन बिसायख'थिनि साखाफारा होननानै बुंनो हाया गोबां जायगायाव थारमाने बेबायदि डिमान्ड आं दाखालिनो मिडियायाव बुंदों जे जोंहा BPF हान्जानिफ्राय मोनफ्रोमबो बिटिआरनि जे समस्ति 40टा समस्तियावहाय 1000निफ्रायबो बांसिन वार्कारफ्रा जइन जागोन BPFनि वार्कारफ्रा BPFनि सापर्टारफ्रा जोंनो लिडारफोरखौ नाङा जोंनो भटार आरो वार्कारफोरखौसो नांगौ जों लिडारफोरखौ सोनाय नङा जोङो साधारन जे भटारफोर दं वार्कारफोर दं बिसोरखौसो सोगोन दा नैबे 40टा समस्तियाव जेरावबो जागोन जोङो समाय होनो हायाखै दा जेसेबां समस्ति जों जेरावबो जाजोबगोन आरो बेबायदि जालांबाय थायोबा BPFआ साफा जागोन रायजो राजाफोरखौ मा आसा होनायनि खोथा नङा जोंनि जे 2.5 बोसोरनि जे सरकार 2.5 बोसोरनि एसे बारा जाबाय बेयाव जे जोंनि खामानि बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दिनैहाय बयबो न' मोनदों न' गैयैफ्रा न' मोनदों सेल्फ हेल्प ग्रुपआ गावसिनि 25,000नि 25,000खौ मोनदों रेशन कार्ड जायफ्रा गैया रेशन कार्ड मोनदों दिनै अरुणोदय स्किम मोनदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाय इलिजिबल बिथांमोना अरुणोदयनि 1250 रां मासे बिथांमोना मोनगासिनो दङ आरो दा जोंहा नै अनसाय बिथांखि मोनबाय बिथांमोना गियान सोरां मोनबाय गाबोनहाय 2 अक्ट'बराव जोंहा थेंफाख्रि डिजिटेल मिशन लन्च जागोन बेबायदिनो बिटिआरआव 15टा जे स्किम बेखौ जोङो लन्च खालामनाय जाबाय जे BPFनि BTC सरकार समाव 17 बोसोर BTCखौ बिथाङा सालायदों मोनसेबो गावसिनि फ्लेगशिप स्किम मोनसेबो गावसिनि मिशन बिथांमोना खालामनो हायाखै ओंखायनो आं दाखालि बुंदोंमोन पाब्लिकलि जाय मानसिया BPFनि 17 बोसोर सरकार समनि मोनसे फ्लेगशिप स्किमनि बाथ्रा बुंनो हागोन बेनो 5,000 रां आं होगोन होननानै दिनैबो बे चेलेन्जआ दङ बिथांमोना बुंदों CIT बानायदों CITआ सेन्ट्रेलि स्पन्सार्ड मोनसे स्किम बिथांमोना बुंदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया स्टेट गभर्नमेन्टनि फान्डजों बानायनाय बेबायदिनो इन्जिनियारिं कलेजआ स्टेटनि फान्डजों बानायनाय गावनि स्किम नङा बियो BPFनि दिननि BTC सरकारनि स्किम नङा BPFनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनाय बा BPF सरकारा बानायनाय मोनसे स्किमनि नाम नोंथांमोना बुंनो हो नोंथांमोनाबो 5,000 रां मोनगोन दा बे फाइनाल जाखांबाय फाइनाल जाबाय बे अलरेडि मोननै दोलोनि गेजेराव सावरायनानै बे फाइनाल जाबाय उदालगुरियावहाय BJPआ गेलेसिगोन क'क्राझाराव UPPLआ गेलेसिगोन बे फाइनाल स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोननै MLA समस्तियाव सासे मन्त्रि जोंनि UPPLखौ हेफाजाब होनो थाखाय दैथायहरदों दा मन्थ्रिफ्रा हाबफैजोब्बाय जोंनि बिटिआर सरकारनि मावनायनि गेजेरजों बहाबा फान्ड सर्टेजनि थाखाय माने बाजेटनि सर्टेजनि थाखाय माबाफोर मावनांगौ दंबावोबा बेखौ नैबे मन्थ्रिफोरनि जे बाजेट दङ जे मन्थ्रिफ्रा जे फैगोन मोननै MLA समस्तियाव सासे मन्थ्रि जोंनो हरदों बिथांमोना बे गेपखौ फिलआप खालामगोन गतिके बाव खुनु कनफिउजन गैला खुनु जेबो गैला क'क्राझार समस्तियावहाय NDAनि केन्डिडेट जानानै UPPLनि केन्डिडेटआ गेलेगोन बे फाइनाल आरो क्लियार नाटक BPFनि वार्कारानो BPFआव हाबगासिनो दं बिथांमोना नाटक खालामगासिनो दं आरो BPFनि वार्कारानो BPFनाव हाबगासिनो दं साफा सानै BPF दोलोनिफ्राय BJPआव थांनाय
साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकी होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों बिजेपिनि वार्कारफोरखौ बिथांमोना लांगासिनो दं आं बुंगासिनो बिथांमोना फारसेथिंहाय जोंनि UPPL आरो बिजेपिनि जे स्टेट गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्टनि बेनिफिटखौ बिथांमोननि साथाम MLAफ्रा जोंबो नोंथांमोनजोंनो दं होननानै बिथांमोना स्किमफोरखौ लाबोगासिनो दं रां रुफाखौ लाबोगासिनो दं ओजों गाहायाव फैनानै बिथांमोना बिजेपिजों दावहा नांगासिनो दं बिथांमोना बिजेपिनि कर्मिफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द' खालामनांगौ नङाबा बिथांमोननो जोङो स्टेट गभर्नमेन्टनि जे बेनिफिट बेखौ होनाय जानाय नंला जोंनि दोलोआव दिनैसिमबो सोर केन्डिडेट जागोन बेखौ सावरायनाय जायाखै तबे आं बेखौनो बुङो जे जोंनि हानजानिफ्राय जेखि दायित्वखौनो होआ मानो आं जिहेतु सासे UPPLनि साधारन कर्मिमोन साधारन कर्मिनिफ्राय आं दिनै साधारन सम्पादक नङा होमबा साधारन कर्मिनिफ्राय साधारन सम्पादक जानायनि प्रग्रेसआबो बिराद गिदिर मोनसे प्रग्रेस बेखायनो गाबोन जुदि आंखौ हानजाया बुङोबा दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन थेंक इउ गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन